खुलुमबाय जों आं हफाबस्ति गामिनि सेल्फ हेल्प ग्रुपनि माबा प्रेसिडेन्ट सेक्रेटारि बा बुककिपारबो आरो ओमफ्रायहाय माने जोंनि गामिया सिगाङाव बिराद गोदोसोनानै दङमोन ओमफ्रायहायो बिपिएफनि आन्दारावथ' सिगाङावहाय बै जोंनि ससे माबा ग्रेभेलाबो जोंनि रायजोनि थाखाजोंसो गारनाय ओमफ्राय बे ससेयाथ' फ्राय लामायानो गैयामोन सिगाङावहाय ओमफ्राय ओरैथ' दैयानो बै हाखा खुन्थामोन आरो ओमफ्राय बे बक्स कालभारखौ सारमोनहा हरबाय ओमफ्राय बे मा होनो सुङाखौ 6था हरबाय सारमोनहा ओमफ्राय बे लामाया ग्रेभेल जाबाय आरो बै बुहुरसिम ओमफ्राय दा जाजोब्बायानो गासिबो माबायानो लामाया जेनेबा बे ससे जानांगौ खिनिया जाजोब्बायानो ओमफ्राय बे ससे दंबावसो नैबे थांलाय फैलाय हान्था मेलानि थाखाय मोजां मोनसे खामानि मावनानै होबाय बिनि थाखाय जोंनि हफाबस्ति गामिनि रायजो राजाफोरा माने गोजोननाय फोरमायदों आरो सिगाङावहाय बिदि होआखैमोन बै बिपिएफनि सरकारफोरा दा बे जोंनि इएम सारा बेखौ होफैनायनि थाखाय जोंनि रायजो राजाया गोजोननाय फोरमायदों आरो ओमफ्रायहाय माने बै जोंहा दंबावो दा हान्थिनायनि थाखाय बेरगाव दालां मोनसे दङ बेहायथ' बुहुद दिगदार जायो दैज्लां समाव ओमफ्राय माने औवा दालां बानायबाय थानाङो बोसोरावनो खनथाम खनब्रैसोआ बानाङो आरो दैज्लां समाव आरो बायलांबाय थायो ओमफ्राय दाथ' बे सारा बे माबा बेरगाव दालांखौबो हरनो होनना राजि जाबाय बिनि थाखाय इएम सार फैदों बे इएम सारा जोंनि गामि मजा बस्ति हफा बस्तिखौ दिनैहाय जोङो सरब बा लामा दालां जानायखाय जोङो माने बिराद गोजोननाय मोनदों जे जोंनि सिगांनि सरकारावहाय जोङो जेसेबांनाखि बिदोंमोन नाथाय खालि आसाल' खालामनानै दोनदोंमोन नाथाय जों दिनै इउपिएल सोरखार जानानै जोंहा दिनै जे जोंनि लुबैनायखिनिखौ जे जोंहा इएम सारा जोंनो गोजोननायखौ दिनै बेखेवफैबाय बे बेखेवनायखौ साफ्रोम रायजो राजानिसिम मदद होनानै आं दिनै गोलाव बुंनो रोङा बे लामाखौ बानायनायनि सिगां माबायदिमोन अबस्थाया लामा बे लामाखौ बानाय सिगांथ' फ्राय बे जायगाया ओरैनो मानसि थाबाय जाखायामोन ओरैनो खालि आलिजों थाबायोमोन साइकेल नारनो मा नारनो माइ महनसे लाबोबाबो बिराद दिगदारमोन दिनैहाय जों इउपिएल सरकारावहाय जों नुनो मोनबाय दिनैहाय गोजोनथाव बाथ्रा बेनो जे दिनै जे सेन्ट ग्रेभेल जाबाय मोनसे बक्स कालभार जाबाय मोनबाया बे माबायानो जाहैबाय दा सुङायानो जाहैबाय दा बेखिनिखौ मोननानै जोङो बिराद गोजोनदों थांलाय फैलाय जान बाहना बिराद मोजाङै सुबिदा जादों दा बे लामा सुबिदा जानायनिफ्राय दिनै फाङा सिङाखौ लानानै दिनै बिजनेस आवला मावलाफ्राबो दिनै बे लामाजों लोब लोब हाबफैगासिनो दङ जों बेखौनो गोजोननाय मोनगासिनो दङ जे जोङो गय फाथो फानब्लाबो मा फानब्लाबो जोंहा जेबो लामानि आंखालमोन दिनै जोङो मोनबाय जे जोंनि सुबिदाखौ थांनाय फैनाय साइकेल मटर गारि दिनै लोमजागोन साजागोन बाहायहाय जोङो दिनै बिराद सुबिदा मोननाय जाहैबाय आरो मा गामि नोंथांमोननि गामिया बबेसिम ओंखारहैयो बे लामाया बै बुहुर दैसिम ओंखारहैगोन आरो जोंनि गामिया जाहैबाय हफा बस्ति बिराद गरिब अबस्थामोन जोंनि हफा बस्तिया दिनै इउपिएल सरखार फैनानै जोङो एसे डेभेलपखौ मोननाय जाहैबाय जे डेभेलपा जोंना बेनो जे जोंनो नांसिनगौना जोंनो लामा बेनो जोंनो नांसिन मेन आसल खोथाया जाहैबाय लामा दा फैबाय थानाय समफ्राव माबाफोर खावलायबावगोन नामा सरकारनि तरफनिफ्राय फैबाय थानाय समावथ' खावलायनो माने जोंहा खावलायनांगौ बाथ्रायानो दङ जोंहा माने मोनसे दालां दंबायो बै बेरगाव होननाय आसोल दहाय जोंहा इएम सारा होनखाबाय जे आं एबाराव हानाय नंला होननानै जे फैगौ बोसोराव बिथाङा गावनो जे गावनि खुगाजों गावनो सिखार जाखाबाय जोंबो रायजो राजाखौ बिनि खुगानिफ्राय खोनानानै जोंबो गोजोननाय थाबाय बेखिनियानो आं बुंनांगौआ